Mwisw Bedor ओंखाम लंपेन्टआ गिजिथारा एसे गाज्रि होरा नायना गाज्रि फाजि लंपेन्ट गिजिखौनो गानहो जादों बामता बेसे फिसा हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं नंलिया टाइमा दायो 12टा बारबाय आरोना ओमफ्राय दायो आं दखानाव दङ दसे थानानै थांनोसै आङो माने बोरायानो दासो फैदों दखानावहाय बे दिनै गारियाव थाङासै नालाय माखौ मिनिखो गारियाव थाङासै नालाय आरो मिनि हरदों आं भिडिअ बानायनायखौहाय बेखायनो मानो मिनिखो होननानै बुंहरदों आङो आंखौ नायनोसै मिनिनोसै भिडिअ बानायबाथाय मिनियो बेखायनो आङो बानायनो बालायलाङो माबा समावहाय सिना जानाफ्रा बिदिनो ना खेलायो बिरादनो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव आं दसे थानानै न'आव थांसिगोन आरोना गारि लागायफैदों नालाय ब्लड थांबावबाय हौरैजाय मिनिनानै स' लोगोफोर दायो आङो फाथै हाना दोनहैदों आङो बोरायखौ ओंखाम जाहैदों होनना थोनहरबाय ओमफ्राय बैयावसो माबा क'क्राझार होनहैगासिनो दङ लोगोफोर दंना टाइम गैया ओंखाम थाब जाहैदो आं थांनोसै जि सुनांगौ होनदों आङो माइयाबो जि सुनांगौ दङ न'बो फोसाबनांगौना आंहा बबाव लांलायगोन बियो गोदो मानसिया बाजाराव थांनो गोसो जाबाबो टाइमखौनो मोनला ट्रेडिं खालामजानो लुगैबाबो मोनला आखाइफ्राबो नायजाला दानो फोसाबो दायो गाज्रि जाफिनजोबो थांला नोङो दखाननिफ्राय फैग्रानै लोगोफोर गारि फैनानैहाय ओंखाम जानायखौनो दोनथ'नांबाय आरोना अन्थाइ लाबोदों नै अन्थाइ लोगोफोर जायगाया फिसाना लोगोफोर जोंना बेनि थाखायनो गारि फिदिंनो ओमफ्राय अन्थाइ बेयाव गारबाथाय डाइरेक्ट लामाया ब्लक जागोन ना बेनि थाखायनो एकदम माने गारिखौ फावसालाय दावखोलाय माने मेजारमेन्ट खालामगासिनो दङ आरोना साइडआव दोननो थाखाय गेटआ माने फिसाद्राय ना जोंनिया बेनि थाखायनो आरोना लोगोफोर Tatraksu र Bala Ontai Garpwibai अन्थाइ लाबोग्रोबाय बाला लाबोबाय दस्रा न'आवसो हाबफैग्रोदोंमोन जोंनावहाय माने आन्दायनानै बिसोर बाला बिहरदोंमोन बाला साननानै एसे गारहांबायमोन दायो र' लोगोफोर ओंखाम मोनजायाखै आं दाबो फैबाय ओंखामल' खुरदोंमोन बिसोर फैबायना बेखायनो बिसोरखौ गारहोग्रोनोसै दा फिसाद्राय ना जोंना दिगदार जागासिनो दं आरोना बानायनो गारथोग्रोथोंसै र' बामता बेसे फिसा 이라서 애들이 밤 दंना दिगदार जागासिनो खुनुरुखुम साइड बोरैबा दानला दानलि मारै खालामखो खयबार माबानांगो
दायो गारनो हाबाय आरोना खुनुरुखुम नङाबा लामाया ब्लक जायोना आरो आगाथिंसो फैबानो बेनि थाखायनो ओरैजाय होबाय आरोना ओमफ्राय गारबाय बासो ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम लानायजों खुरखांनायजों बिसोर सफैनायजों जाबायना बेनि थाखायनो आङो जाना लाग्रोसै लोगोफोर देखायबाय थाला आङो मैसो बेदर दरनै दरथाम दं माने एसे दंबावोमोन गोथां दोननायखौनो एवबाय आरोना एक्सट्रायै खाना दोन्दोंमोन आं गारि फैनायखाय खेवना नायफिनसै र' मैसो बेदर ओंखाम गासिनो नै ओंखारनो लुबैनायानो दा जा जा मा जाम्बा स' लोगोफोर दायो आङो दुगैखांबाय ओंखाम जाखांबाय दहायनो ओंखाम जाखांनानै दुगैखांबायबो आङो ओमफ्राय दायो माने गनोसै खेराया गबायबो दा माने बाला गारफैबावनो नागिरदोंना ओमफ्राय दासिमबो फैया आरोना ट्रेक्टरानो बेखौ नेगासिनो आं थांग्रोनोसैसो नामा सानगासिनो दं आं माखौ थोनहरसै नामा होननानै रिक्सुआ खाजानायखाय गाबगासिनोसै थांग्रोनोसै खोमा आङो ओमफ्राय माखौ थोनहरनोसै खेबसे फैसा बख'ना हरनानै फैसा बख'नांगौ नालाय खेरायाथ' लगबाय सोफिननोसै आं दखानाव फैग्रोनानै सिसपियाव फैबाय आङो फैसा बख'नो माने मानोहाय फैसा बख'नानै हरनांगौ बाला अन्थाइनि फैसा हरनांगौ ना ओमफ्राय लांफाखाथोंसै होननानै बुंबाय आं खेबसेनो लांफाखादो होननानै अनलाइन जाया आरो बेनावहाय ओमफ्राय आंनो ट्रेन्सफार खालामहरबाय माय आं बख'नानै हरसै आरोना डिस्टार्ब खालामफैगासिनो आंखौ बुंग्राय मिनिनिनो जा गेट आउट 2000 बार दा गन्थ'ला मारै बुंग्रा गजोबनायसो गेले अबावबा लंपेन्टआ जिनायखौनो गानबोबावबाय दान लंपेन्टआ सोलायनो हाया लंपेन्टआ गिजिसो एसे गाज्रि होरा नायना गाज्रि फाज्रि लंपेन्ट गिजिखौनो गानहोजादों होननानै लंपेन्टखौ मानो सोलायबोआसै ओमफ्राय हा मा बावदों बेलाय लंपेन्ट जिनायखौ नुखानानै मानो बावनांगौ लंपेन्ट गिजिया लंपेन्टआ आरो देखायना गाज्रि फाज्रिनो गोजोमखायसो सिनायाखै सावथाल बुरि बायदि बेयाव ओमफ्राय आसाना सावथाल बायदि गानबाय हनै गाज्रिनोसो नालाय मा आसान गानगोन नालाय सावथाल बायदिनो गाज्रि फाजि